खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौ बरायबाय। दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअआनो जाहैबाय बर' मानसियानो बर' मानसिनिफ्राय मबाइल खावदों, रां खावदों आरो गोबां मुवा बेसादफोरबो खावदों। अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो दिनैनि बे भिडिअखौ बेखेवनो स्टुडिअ। जों मिथिना लानि जायबा अर्जुन बसुमतारी बे जाबाय टिकिया जुलिनि, नाथाय बियो टिकिया जुलि नंगौना नङा बेखौ आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। बे अर्जुन बसुमतारीया गावखौनो टिकिया जुलिनि होनदोंमोन। गावनि 4 लोगोफोरनिफ्राय मबाइल फन, रां आरो बायदिसिना मुवा बेसाद खावनानै लांदों। बे खावना लांनाया गोदान नङा, बे खावना लांनाया दानथाम सिगांनो, नाथाय दिनैसिमबो बे जायबा अर्जुन बसुमतारी बेखौ नागिरनानै मोनाखै। बेनि थाखायनो बिथांमोना आंखौ भिडिअ खालामनो थाखाय फोरमायहरदों। गिबियाव बिथांमोना मा बुंदों बेखौ खोनासंबानो जाबाय। बिसोरनो जाबाय फैसा खावजाग्रा, बेबो खावजादों आरो गुबुन 3 दंबावो, बिसोरबो खावजादों। मबाइल खावजादों, फैसा खावजादों आरो गोबां मुवा बेसादफोरखौ खावजादों। मबाइला जाहैबाय 10,000नि। बे अर्जुन बसुमतारीयाबो बिसोरजों जमा थायोमोन, मोनसे रुमावनो जमा थायोमोन। नाथाय हर गेजेरनि 2 बाजि रिंगायाव बे अर्जुन बसुमतारीया मबाइलखौ खावनानै फैसाबो खावनानै खारलांबाय। खारनानै दिनैसिमबो गैया। दा बेनिखायनो बे अर्जुन बसुमतारीखौ नोंथांमोना सिनायोब्लाथाय फन खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। बिथांमोना गोबां दुखु दाहायाव गोलैनानै दङ। बे भिडिअआव फैनायानो जाहैबाय जों माने आन्ध्रा प्रदेशआव खामानि मावनो फैदोंमोन। बेनिफ्राय जोङो बिश्वनाथ सारिआलिनि 4 दंमोन। ओमफ्राय टिकिया जुलिनि होननानै बुंदों बे सासे। बेनिफ्राय बिदिनो सासे मालिकनाव जोङो मास मोननै ना मोनसे बिदि मावबाय। मावनानै बेनिफ्राय सानसेखालि बे सेप्तेम्बरनि 25-20 बिदियावहाय माने बियो हरनि 2टायावहाय खारखोमा लांदो। बे अर्जुन होननाय नामा हरनि 2टायाव खारखोमा लांदो। बेनिफ्राय लोगोसे खारखोमा लांनायाव मबाइल गंसे, बेनिफ्राय 4,000 फैसा, बेनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट, ओमफ्राय स्कुल सार्टिफिकेट लोगोसे माने लांफाजोबदो। बेनिफ्राय बेखौ जोङो लांफानायाव ओमफ्राय बे मानसिखौ जोङो गले गले फन हरनानै जबरदस्ति सोंहरबाय थानायाव बियो माने मुम्बाइआव दङ होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय जोङो मुम्बाइआवबो थांबाय। मुम्बाइआवबो थांनानै फन हरदोंमोन। फनखौ रिसिभ खालामनायाव मुम्बाइआवबो थांबाय। नोंसोरनि बार्थ सार्टिफिकेट, स्कुल सार्टिफिकेटखौ लांफै, आङो मुम्बाइआव दङ होननानै बुंबाय। बेनिफ्राय जोङो मुम्बाइआव थांबाय। बे बार्थ सार्टिफिकेट ओमफ्राय फैसाखौ मोनफिनखाला मिथिखायो। मबाइलखौहाय बार्थ सार्टिफिकेटखौ लांफै होननानै आं मुम्बाइआव दङ होननानै बे मानसिया अर्जुन होननाया लिंहरदोंमोन, फट'खौ होगोन। बेनिफ्राय दा जों नोंसोरो नंखाय बायदि मोनदोंबा जोंजों लोगोसे थांनायनि आरो फैनायनि माबाया दङ। नैबे मोनसेया थांनायनि, नैयो जों मुम्बाइआव थांदों। ओमफ्राय माबाया मोनसेया नैयो फैनायनि, नैबे मोनसे फैनायनि, थांनायनि मोनसे, फैनायनि मोनसे रायजोबो। मानसिया टिकिया जुलिनि होननानै बुंदो, नंगौना नङा मिथिया आरोना। ओमफ्राय अर्जुन होननानै बुंदो आरो नामखौहाय। दा जोंनो बार्थ सार्टिफिकेट ओमफ्राय स्कुल सार्टिफिकेट इम्परटेन्टआ बेनो मेना। ओमफ्राय मबाइलखौ गाव मा खालामखो मिथिया। जिखुनु बार्थ सार्टिफिकेट ओमफ्राय स्कुल सार्टिफिकेटखौ जोंनो मोनफिननांगौ। आरो बे मानसिखौ मोनबाथाय जेबाबो साजा होखागोन। आरो बे मानसिया माने गुबुनाबो मिथिथों, जाहाथे गुबुन मानसिजों थांनानै खामानि मावनायाव आरो गुबुनखौबो जोंबायदि दा खालामथों। जोंबायदि बेफोरबायदि फैसा लालायना खारलायनाय मालायनाय बेफोरबायदि दा खालामबावथों, गुबुनाबो मिथिथो। एसेनोसै आरो, गोजोन्थों। जायबा फैसा सिखाव बेखौ टिकिया जुलिनि होन्दों, नाथाय बेखौ जोङो टिकिया जुलिनि नंमारगौ नंमारा आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। आरो बेनि मुङा थारैनो अर्जुन बसुमतारी नामा बेखौबो जों आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। दा बेनिखायनो जायबाफोर मिथियो नैबे सेंग्राखौ, बिथांमोना फोरमायहरनो हागोन कमेन्ट बक्सनि गेजेराव, बा फन खालामनानैबो फोरमायहरनो हागोन बिथांमोननो। जायबा फैसा खावजादों, जायबा मबाइल खावजादों, बिथांमोननो फन खालामनानै फोरमायहरनो हागोन।